मेगना बेरबाय नामा नोंना हा मेगना बेरबाय मा आरे खामानिफोरखौ नुवाखै मा खामानि नुब्लालाय मावखागौमोन आङो नुगायसो ओरैनो दङ नोंलाय मानसि मोजाङा खामानिखौ नायनावनो थायो बारा सालाखि जानाङा नोंनि बेयाव दाउ बिमा दाउदैखौ नायबादि न' सिङाव थाखाबाय थाबालाय बहा नुनो खामानिफोरखौलाय जोलियानो ज'दान लिनाय उन्दुग्रुबनाय नायगोमना थानायसो जेराव थायो बेयावनो रोदा सुथाबग्रासो हाय लाजि गैयै हिनजाव नों जोलै मोजांनि फिसाया मालाय हिनजाव थाखानाय हौवाजों मानो बारसोम फैनांगौ नोंसा बिमा बिफाया फोरोंखादोंमोन नामा हा बिहारि जाफैनो बे साला खिजानाय हिनजावफ्रा बेरे फुंजानि मा मोनजायनि मा अरलायखोब्रा रानना जानो रोंलायासै नामा सालाफ्रा माबा साना माबा हिनजाव गदाय लाबोबाय माबा रखरसो जालांबाय थै माबा इसेयावनो खुरुखेथ्र दावहासो जानो नागिरबाय थायो गान्दा थांनि र' बाराखौबो सानैखौबो एक संग्रायना दोखो दोखो बुगोनलां र' खर' हाय जल हस्तिफोर र' थांगोन ओमफाया सिनियरा जेब्लाबो सिनियरखा बे नखराव आंनि हुकुम बादिसो सोलिनांगोन बे नखरनि हेड गार्डेना आंसो हेड गार्डेन दे नों बे नखरनि गार्डेन बा आं बे नखरनि गार्डेन खोथा बुंनो फैदो साला रोङाफ्रामा इंलिस मारिनो फैदों खान्थाखुरि पासानसो खोब नों बुंबानो मानिगोन नामा आङो मानिनांगोनानो बे नखराव मावना जानो फैयाखैबा मा खि मोनजानो फैदों नांनि हौवाखौ बारा लानो फैदों हौवासे गग्रानि जात लामा दथायाव दैखार जाग्रानि जात ओइ सालि जल हस्ति नोंनि रासा सोलिया बेयाव आंहाबो समान मोनथाय दं बे नखराव आंखौ दासो बुंना लाब गैया नोङो नोंनि हौवाखौनो सिगांनो दबथायग्रोनांगौमोन थां गाख्राव नाङा बेयाव गलियाव गोबोरखियानो रानथाबना दङ आरो थोरसि लथा बायसिखौबो सुवाखै मा बार सुना फै आंहा सिथ्ला सिबखांबाय मोजाङानो माथो नोंना आखला गावहा सिथ्लाल' सिबखांना आंखौ दा लेथ्रा बाथ्रा गोबोरखि गारनाय थोरसि बासि सुनायखौसो थिनबाय दरखार गैया आंबो गोबोरखि गारनांगौबा नोंनि मोखावसो गारलागोन आङो थोरसि सुनांगौबा उखुम मुदासो बारहरगोन आङो ओइ दाउस्रि हाजिफोर मा नांनायनि मा जालायखो हा रानना जानो रोङाखै हनै नुवाखै नोंखौ मा होनना रायखुमागासिनो नोंनि हिनजाव मोजां सांग्रेमाया नोंखौ मालाबा जोनानै उखुम मुदा बारहोहरगोननो ओइ सालाखि दाउलेट एक सोबानानै दाना 32 थाखा थेखौ सख'गोन हो गावहासो बुंनायखौ नुवाखै बे नखरखौ दखल खालामनानै गावनि राज खालामगोननो खैसार जाना बे नखरनि गाज्रि सम्पतिखौ गावनि नामाव खालामना लानो ओंखारनायखौ नुवाखै नोंसोर आंनि खर'नि मेलेमखौ जाख्ल'जोबसिगोन नामाब्रा नोंसोरनि टेनसनावनो आंनि खर'नि खानाया मोनलांजोबसिगोन बेबारेखौ सानफ्रोमबो साला एरनाय एब्रावनाय एफ्रुनाय एग्लुंना होनायासो खामानिसो नोंसोरना खामानि गैया नोंसोरना सोरनिखौ लानो आंलाय खोमाया बुंजोबबाय आंना आंनो लावनाया साबसिन जासिगोन खोमालै बे सिगांसिन फैनाय बे नखरखौ गायसनजेननाया जों सानैयानो मोजां गाज्रिनो आंखौ मिथिखाजोबनाय अब्लानो आंखौ फोथाया नामा आं बिदि नङा होननानै नोंसोर सानै दे आंनो गाज्रि दे आंनो पापि आंनो गाज्रिखा गासिबो दायनि थफ्लाखौ आंनोल' जाबसिनना होखायो लाबो दाउ आं रुजुना लानि बेसे दाय दङ लाबो बेसे दाय दङ रुजुना लाजोबनि आङो लाबोबा लाबोना आंखौ आलाय सिलाय खालामसिगोन पापि सना जेबो नंला दे जेबो नंला धै नोंसोर मानो बुजिलाया आंथ' नोंखौल' दाय होआखैना धै नोंसोरो खम जारलालै सयथिबो माखौबा मोख्रा हासुदै गफ्लादों बेखौनोसो सना बुंबावलायदों आंथ' रुफासो नालाय रुफाबो नंबावला डास्टबिनाव गारजानाय बादैसो बायो आंखौ जाबोर बादि बिनि गोलोरनि मोदै गफ्लानायखौनो फोथाय नोङो फोथाय देखो आसलते नोंसोरो एके 11 मारै सयथिबो सानैबो खाट्रानाक सालाखि आंथ' नोंसोरखौ उदै बिखुं खालामाना सानैखौबो अयथासार अनफ्लेथारो आङो आंखौ बांसिन अननांगोन बे नोंनि मालाबा आन्दारपेन्ट सुना होफेरदों नामा मालाबा गस्ला लंपेन्ट सुना होफेरदों ओइ लाजि गैयै हिनजाव ओंखाम ओंख्रिखौ सोर थाब संना जाहोहरो आंखौ बांसिन अननांगोन चुप सानैबो चुप ओइ नोंसोर सानैबो मालाबाबो सुद्रायनाय नंला नामाब्रा इकुवेल जा इकुवेल सानैबो निउट्रेल जा बेबादिखौ साला सानैखौबो संग्रायनानै आवथालेफाब्राय दां होगोन नामालाय आं नोंसोरखौ खथ' अनलायनानै खामानिफोरखौ रानलायनानै मावहोना सिगांनो बुंदोंलै बेखौ होथारनालाय नाङा होननानै मालाय बिहारिफोरा माबाफोरा ज' अनलायना थायो सिबिं गरसेखौनो रानलायना मा होनो चकलेट गरसेखौनो नों सोलोंलाय आं सोलोंलाय रानलायना जायो जोंना माबा खर' खिखौ नायनो हाया मानसिखौबो नायनो हाया थां सानैबो खामानिफोरखौ मोजाङै राननानै मावै थां अरलायना दे खिन्थु बेयाव सैमा बादि अरलायबाय थाबा सानैखौबो बिगुर सेल्ला एकदम बिगुर बेरला होगोन आं
लाइ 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 लाफा लाइ बिदिसो जायालै खन्था मा लाइ लाफा सल'सो बुंजागोन बे सिंगारथ' जानो गोसोमोनलै रेकर्ड जानो हागोन हायाथाय र' बे फालिखौ गोसोखांनानै एसे मदार्न माबा एसे बाब्राबनाय माबा हिटखौनो होख्रावनि र' नोंखौ मोनाब्ला आंलाय नोंसानि लामायाव खिहैना दोनबाय थागोन खिहैना दोनबाय थागोन लै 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 बारा बाराबा आंलाय नोंखौ रागा जोंथारब्ला नोंसानि थिङावलै अन्थाइ खुबै हरबाय थागोन ओइ अन्थाइ खुबै हरबाय थागोन तुदुर पे ओइ तुदुर पे जोंलायलांलालै मा होनो बे फाग्ला गथ'आ मा जालायखो बेलाय मानि मा अरदावनायनि मा जाखांनायनि मा रोनावगासिनो बेलाय गुमा फाग्लासो मोनजाबाय नामा ब्रा बे गथ'आलाय रोनावलाबायगासिनो जे जानो दिनैसो माथो न'आव थानो रोंदों बेलाय गामाखालिबा सोरांस्लाबमोनि मालायनि न' बहाबा लामा थखाफोराव पाबजि गेलेहैबाय थायो फरायनांगौ ना मानांगौ बेखौ मिथिया सैमा आथिंसो लाजि गैयै हिनजाव आंनि गथ'खौ सैमा आथिं बुंनो पावार गैया नोंहा मेगन सानायानो बारा फिसा खांनो रोङि सांग्रेमाखायनो गथ'नि अननायखौ मिथिया बे नायलाय माबादि लाजि फोनांखायो गथ'नि मोजांनि थाखायसो बुंदोंमोन आङो फरायनांगौ मानांगौ होननानै बेरायबाय थायो होनना उल्थासो लाजि फोनांखायो नों बादि नङा आङो मालायनि ओंखाम खालाय सेनानै जाग्रा सैमा दंग्लि थुप ओइ जालायबाय नोंसिना सुरु जालायबाय नामा नोंसिना दाउस्रि खेबलायनायफोर एसेयावनो गन्दगल साला केलेंकारि हाथ दानि सानैखौबो आवथारै फावथारै सोबानानै साला लावदुम फिथा बायदि खालामना दोनगारगारगोन आं माबा साना माबा बुंनो नागिरबा बिसोरनि सैमा अरलायनाय बायदि दावरावखौसो खोनासंग्रोनांगौ दे बुंदो मा रुको जरा सबर करो मा र' होन नों देखो नोंसोरनाथ' अट'मेटिक इंलिशा माबाया बड' ग्रामारा खुगायाव फैखायो नामाब्रा खेबजों बानलु खेबजां बादि साला नांलायनानैल' मिथिगौ खुगाफोरखौनो फेबिगुन आथाजों सिथाबसिगोन आं नोंसोरनिखौ राजाखौ हस्टेलाव दोनहरनो सानबाय आङो न' थाबा फरायनायानो जाला बेना थांलाय फैलाय मा बुङो नोंसोर दा मालायबा थागोना थाया बेनोथ' गोरोन्थि गथ'खौ बिमा बिफाया दैदेननांगौ ना गथ'आ बिमा बिफाखौ दैदेननांगौ गथ'आथ' थांनोबो हागोन ना गथ'नि सायाव हगारना होबा बोरै जानो गथ'खौ गावनि गोसो बादि हगारना होबा बेथ' निस्सय गाज्रि जाखागोन साभाबिक अब्लाबो खेबसे सोंना नायनो हाया लेंहरलाय मानसिखौ गुसिंग्रा फिसा बाबा गुसिंग्रा मा ओरै फैलाय आबा सना माबा नांजालायखो खामानिफोरसो थिनलायसिगोन नामाब्रा मोजां खबरखौथ' मोनखानाय नङा दा हिनजाव बिनो लानांसिगोनलै आहाबो सासे मा माने फिसा जों नोंनि थाखाय माबा मोनसे बाथ्रा सानदोंमोन मा बाथ्रालै मा खोथा आफा हिनजाव ना हिनजाव लाबोनांसिगौ मानि हिनजाव बेलाय आंलाय माबा सानदो होननायखाय हिनजावसो लाबोनो होसिगोन नामासो सानदोंमोन बा हिनजाव मोनसिगोन आथुरा बोरै जादों नाय माने बाबा अरदावलायदों माथो दानो हिनजाव फैनो नोंनो आं बेटा बापरे बाबा नोंनावबो बिराद हिनजावनि शक दङ ना बेटा कुरेट बाथ्रा बुंबाय नों आफा बेलेगाव निसा गैयाब्लाबो हिनजावनि निसायाव बुहुद दं आफा आंबो नों बादि जानांगोन ना आफा नों बादि सानै साथाम लाग्रा जानांगोन ना बिफानि नामखौ लाखिनांगोन लाइक फादार लाइक सन बेखायनो सासे आंनो होफैथारदो खोमा आङो सानै लाथ'लायला खोमालै ना आफा सासेखौनो मोजां लानोसैलै ना मोजांसो बुंदोंलै बे सालाया हिनजाव नांगौ बेनो फरायनायाबा मोजां फराया साला थांलाय फैलाय जेराव मेराव साला बेयावबो मोजां फराया माबो फराया साला गोदाव सोराव साला संला मंला बेरायथिंलाबाय थागोन हस्टेलाव थानांसिगोन नोङो बेटा हस्टेलाव दोनसिगोन नोंखौ फाग्लायबो थाया बे हस्टेलाव गोदाव सोराव जेरावबो थांनो मोना मानो मोना जेलखाना सिङाव थानाय बायदि दालि ओंख्रि जाबाय था सानफ्रामबो थायालां साला बिमान दुस्थ' लोगोफोर दं आयु सिगांबो उन्दैयाव थानायाव माबायावनो जोना होदों आंनाव साला आं मिथिया आंनो बाइक गंसे बायना होदो न'निफ्रायनो स्कुलावसिम थांगोन दे आं बाइक होनो नोंनो बेटा दानो आङो मोजां फरायग्रो मोजां फरायना लाग्रो मोजां इनकाम खालाम मोजां फरायनानै जब मोनगोन उनाव मोजां खामानि दामानि मोनबाथाय मोजां माबानानै माबा गैला टेनसन गैया जागोन मिथिबाय दानो मा संला मंला बाइक नांगौ नोंलाय
ओइ घन्टा बाइकबो मोना हिनजावबो मोना बे फाग्ला बिदि जायो ओइ बाराखौबा जोङोलां ज' खावजोबनोसो गोसो जायोलां लेवरा नोंखौ देन बेटा थागोन ना थाया हस्टेलाव थायां साला आं मिथिया बे बोसोरावनो हिनजाव नङाब्ला बाइकआ सफैथारनांगोन नङाब्ला जोबफायजोबसि बुफायजोबसि माबा खालामजोबगोन आङो बहुद दिगदार होजायगा साला गावखिनाबो सानै हिनजाव लागोन बेयाव मा मोनजानानै मा मानानै माबेनि साया नांनानै इसेबां माबा जाखोलै बेलाय एसे अख्रा है खम जारलालै सयथिबो दानि जुगाव बिमा बिफा जानायाबो है बिदिब्लालाय फिसाजोफोरासो साबसिनलाय साला मबाइलाबो हामा जागारबाय है दालाय माब्रै उन्दुलांनांगौ जाखोलै मबाइल नायनानै उन्दुलाङाबा उन्दुखौनो लांला माथो अयभासो जालायलांलायबाय है साला जाबायलै तेत्रिगा फारसेथिं बाइकबो मोनला हिनजावबो मोनला मा रखर जागोनसै थाइ खायदिलै घन्टा है जानाय नङा माबा मोनसे खायदा बोराय बाहायनाब्लाबो माबा मोनसे बिना लाथारनांगोन बे बिफा बोरायनाव साला बेसेबां बुङो आङो बिसना गंनै खालाम होननानै जायगा थोआ मा थोआ हेन्थे फाथै जाबनाय बायदि उन्दुबाय थानांगौ नामा ओहो बिसना गंनै खालामबाबो आं बबेयाव उन्दुनांगौ बेजों उन्दुबा बे मेगन सागोन बेजों उन्दुबा बे मेगन सालायगोन राननासो उन्दुनांगोन माथो लासिं सिं उन्दुबाय थानो हाया आं आं नोंसोरखौ मोजां अनलायनानै मोजां गोरोबलायनानै सुखु दुखु बिदिनो माबाना रानलायनानै गोरोबना थाजानो लुबैयोलै नोंसा माबा मोखांखौथ' नायनो हायानो सायाखौबो नायनो हालाया ओइ बिमालै उन्दुलांजोब्बाय खोमालै गासिबो माने बेलाय दलद उन्दुना थाबाय थानोबो था बखिबाय थानाङा जोख्रां हरजागोन आंजों रुद्रा खुद्रा जालायनाय जायालै खम जारलालै सयथिबो हिनजाव सानै लानायाबो बिमालै ओइ उन्दुलांजोब्बाय खोमालै गासिबो मा जाबाय थायो नोंहा आयु मा बेलाय आयु मामोन मिथियालै आयै माबा गोसोम बन्दादानो खानाय गोलाव साया माया नुनाय बादि मोनदोंमोन आङो थांनांगौ नामा फिसा फैलायनांला दे आयै जासिगोन दरजा मारि खादों आङो ओइ लोगोफोरा माबा बुंनायखायसो गिना दंखायोमोन आङो माबा दोनखारलांग्रा माबाग्रा मोदाय ओंखारदोंनो आरो माबा नुनो हास'ग्रा माबा मोदाय ओंखारदों होननायखायसो गिना दंखायोमोन आङो दे नोंसोर थाबल' उन्दुदो थगाय जालायबाय साला माथो थाब उन्दुआलै बेजों बुदुं रायलायबाय थायो आंहासो जागोन र' दा बोरै उन्दुलांबावगोनलै नंगौना नङा डिस्टार्ब साला बिमा हिनजाव उन्दै बहा थांलायखोब्रा बेलाय फाग्लियालाय न'आव दंना गैया फालाय नै बिथिं दङ बाहेरायाव थांदोंमोन आङो अमा आदार हैनो मा जाखो नै बिमा नै आंनो गस्ला लाबोदोंलै गस्ला सिरि ओइ बेलाय फाग्लियालाय सासेया दा नुबा मेगना जोंलायगोन बेना गन्डगल जाखावलायगोन आं नोंनो एकदम ब्रेन्डेड सलिड एकदम हेभि मालखौनो लाबोखादों ओइ लाबोखोमानांगोन दै सिरि सासेया अबाव थांखो बे आं मिथिया बे न' सिंनि एम्फौआलाय न' सिङावनो थागोन आरो आयौ आंनो नों लाबोमारदों गस्लाखौ आयौ मा एसे मोजां नोङो बोरै नायनि बिदिसो बेनो समान अननाया सासेनोल' लाबोनाय सासेनोल' गाननाय जोमनाय होखुमानाय बेनो जाबाय थार अननाय बेनो जाबाय गोरोबलायनाय बेनो जाबाय समान नोजोर सना आं नोंनो नेक्स्ट टाइमाव लाबोगोन आं ओइ फैसा थैस्लाबैनिसो लाबोनो हायासैलै आङो आं नोंनोसो हेभि ब्रेन्डेड सलिड मालखौनो होफैगोन आं नोंनो जानो रोङि जिनो रोङि मैला नाङि 100 बोसोर गानब्लाबो गोदानै जोंख्लाबाय थानाय सबसे दाम गोसानि एकदम हेभि गानबाथाय खुनो बालायनायखौनो लाबोगोन आं नोंनोल' साननैसो नेथ'दो दे नाङा आंनो सिलेबखाथा आंबो गाना मालायखौबो गाननो होआ आङो बोरै मायदि गस्ला लाबोदों दानसिजोबना पायखानायाव सोहरगोन आङो